जागोन दे जागोन गोसो थोनायनि जेंनाथ' जेबो नङा बास नै आं नोंनो मन्त्र जारिना हरगासिनो दं बेखौल' हो बास है बावदोंसो मामोनलाय नामा बिजय आफा बिजय बिजय ना जागोन है सानजा सोनाब साहा खोला गोसो थोनायाव जायो मानो एरा गरम नरम जायोबोला मोजां मोनो बार' फाजाव नै बेखौल' जायनि मुङै होदों दैयाव नङाबा ओंखामाव इसेल' लगायनानै हो बास जेबो सिन्था खालामनाङा सान्ति बास नो लांदो लांदो हामथारबाय आफा हामथारबाय जागोन राङालाय बिसिबांथो नांगौमोन आफा बे खाब्रां अजानि थाखाय फैसानि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा खालि 500 रां जागोन दे आफा जागोन आंहा गोबां मुलि देबावनो लागा दङ दिनै फैगोन गाबोन फैगोन सर माला हानांगौ नो आफा राङा जावदो दे जागोन मानो लेंहरदोंमोन आब' गोबां खोथा दङ बिथराय आंखि ओरैनो लेंहरो नामा बैयाव जिराय दे मा बाथ्रामोन आब' खोनासं नोंगुमै बिजयनो बोरायफ्रा गावनि गासिबो सम्पथिखौ बिजयनि नाम खालामनानै गालांबाय बियो हाबा जायोबानो जों बयबो गासिबो सम्पथिखौनो एंगारना होजोबनांगोन बिनिखायनो माबोरै बुरखायदो नाथाय आब' एफा जुमाय फाग्लाजों आं माबोरै संसार जानो हानो जाम्बि हौवानि फिसाया हिनजावफोरनि बाथ्राखौ एसेबाबो खोनासंखायो सानफा एफा बुंनानै गारहोबानो जाबाय आं दायो बे जुमायखौ बेनो हैगोन मिथिबाय बेयाव खर' सानायनि मुलि लागायनाय बेखौ लोङोबा बिहा खर' सागोन अब्ला नोङो मलम लानानै मोजाङै गुरैयै बुरखायनानै मालिस खालामनानै है जागोन आब' आं नों बुंनाय बायदिनो खालामगोन नाथाय बिथराय उनफ्राव सम्पथिया आंनिबो दे जागोन आब' नों सिगां प्लेनिंखौल' जाफुंहोग्रो बिदिब्ला आङो दानो जुमायखौ हैनोसै दे आंबो रेडि जानानै थाखानोसै नै आगै बिजय मा बाजै नोंनो आंनि बिनानावा जुमाय लाबोदोंहाय नंगौ बाजै हाब बाजै एफाबां अनसुलि बिबाजै आरो बिबोनां थायोब्ला आरो मा नांबावगौलै बाजै नांगौहाय आगै जि जोम सुना होग्रा ओंखाम खुरना होग्रा बेथन नाङै रुवाथि नांगौ बेफोर उनाव जागोनब्रा बाजै आंहा हाथायाव थांनो गोनां दङ दाहाय लुनानै लोंदो दे आगै दे बाजै बेखौ आंनो हगारना होदो दे बाजै दे मा इसिबां गोसा जौलै थैजासे बिदि मोनलोंलांबाय थाबानो जाबायला आरि
मा खर' सालायबाय आंखौलाय आदै आरे मानो खर' साखो आंखौलाय आदै बारा सोंबाय माथो आंलाय मानि जागाय मानि जागाय मा जादों गुमै आदै खर' सादोंलै आंखौ खर' सादों आदै दे गुमै आं मालिस खालामना होनि दे नानानै होदो दे नाना होदो नानासैलै थाबनो जेबो जिंगा दासि हामगोन आं मोजाङैनो मालिस खालामना होखाबाय दे जाबाय दे नै माथो सोरबा हिनजाव रायलायदों बिजयनि रुमावलाय नाहरनांगौ जाबाय र' बिथरायसो र' आइनो खिन्थाहैनांगौ जाबाय आयै मानो बिथराया बिजयनि रुम सिङाव हाबनानै मा खालामगासिनो मा खालामदों आंथ' बुंनोनो लासिंसिं मोनो आयै मा नोंनो थांनानै बुंहैना आयै दे आंनो थांनोसै दाना खालामदो बिसिबां रमान्स खालामो मा जादों बिजय नै आयै गुमैया खर' सादोंनो बिनिखायनो मालिस खालामना होदों आं खर' सादोंलै आयै खर' सादों खर' सादोंबा आंखौ बुंबानो जायोना आरो आफियाबो आंखौ थांना खिन्थाहैनो हायो मानो खिन्थाहैयाखै आंखौ निमाहा होदो आयै आं गोरोन्थि मावफ्लांबाय दे जेबो नङा थांदो थां दे आयै आयै नै दैया मा जाखो आयै नों देहाखौ बारा हमबाय नामा आयै दाहार फिसा रोदोम डाक्टारनो फन हरलाय आयै नों देहाखौ बारा हमबाय नामा आयै देहाखौ नों बारा मोनथारबाय नामा आयै हेल' डक्टर सफैबाय डक्टर फैदो फै रोदोम डक्टरनो सेरलायलाय ए माथो सिरियास थारलाय पेसेन्टआलाय र' धैर्य हम र' दलद थाथ' हाब खर'आबो गुदुंथार माथोलाय दाहार फिसा दे हांखौ गोलाव लालाय दाहार फिसा र' आं नोंनि मेगनखौ एसे नायनो हाब माथो गोमोथारलै जिरायदो डक्टर जागोन दे जेबो जिंगासिनो नाङा दे नर्मालाव फैबाय आरो बेमारिखौ बारा सिन्था खालामनो होनाङा बाराद्राय सानब्रेबानो बिब्दि जायो बियो दाहार नों साननैसो बिमाजों थाफानानै मोजाङै जोथोन ला जागोन डक्टर बिब्दिब्ला बे मुलिफोरखौ मोजाङै जाहोबानो जाबाय दे जागोन दे बिदिब्ला आं थांदिनि थेंक इउ डक्टर वेलकाम थेंक इउ इउ आर मस्ट वेलकाम
आयै नोंहा मानि दुखु दङ नों जेबो जिंगा दासि आयै जिंगा सिनांगौनि गोनांथि दङ आफा आंबो बेमारि माब्ला थैयो बिनि खुनु थि सम गैया हरखाबै आं थैनानै थांबा नोंहा बिदि दा बुं आयै नों दानो थैनो मोनथ'आ नोंहा गोबां संसार नायलांबावनांगौ दं मादै बिहामजो लायनांगौ फिसौला फिसौजो बामनांगौ बानांगौ समासो मोनाबिलि जालायलांसै हनै दाहारा माथो दाबो सफैया फनखौनो हरनो नायनोसै आं माथो नेटवर्कआबो नाङा बिजाबखौनो दसे नायनोसै आं इस मा खालामबावनो आंलाय फनखौनो हरबावनोसै आं थै टावारानो नाङा मानो दासिमबो फैया फालाय इस फनाबो जाथारा ओइ बाबुमा बाबुमा ओइ बाबुमा बाबुमा ओइ बाबुमा बाबुमा ओइ बाबुमा फैलाय ओरै फै हाब बहा थांखोब्रालै ओइ बाबुमा बाबुमा मा फाग्ला सानाव सिखाव हाबलाबाय नागिरदों जोंनावलाय र' बेखौ मोजाङै हमनांगौ जाहैबाय थुदसे माहाजोन बाबुसोलै माथो ओलै सिखाव बायदि मा नागिरदोंमोन माहाजोन बाबु हा होद जाम्बा हांसो बिदै नागिरदोंमोन आङो मा हांसो बिदै जोंनि हांसोआ दासान्दै खिरखि सा सा दैग्रा जादोंलै बेखौसो नागिरदोंमोन आङो जानोबो हागौलै नो हांसो बिदैया माबेलाय हांसो बिदैया बेनो वाल सा सा दैग्राया हांसो बिदैया बिसो बिसो आं बुजिबाय दासो सिरि थादो दाना दे हमला आं नोंखौ दिनैनिफ्राय बिदिनो लाबाय थादे हांसो बिदैयाबो खना मोनथाम दंलायबावो नायम आब' मा सानस्रि गुमै बिजया आंखौ दासान्दि मानोबा एरायरा खालायगासिनोहाय बै बिथराय फैनायनिफ्राय बिदि जाबायहाय बियो दाना मा खालायबावनोहाय आब' जेबो साननाङा सानस्रि आं दिहुनगोन अजानावनो हायना मुलिखौनो लायनानै होफैथारनोसै नाथाय सोर अजानाव थांनो बै खाब्रां अजानावनो थांनांगौ जाबाय दायोनो दे आब' नाथाय रावनोबो दा खिन्था स्रोद थांनांगौ स्रोद फैनांगौ मिथिबाय दे आब' आं ओंखारहैनोसैबो दे नै खोनाबाय आंनो मबाइलखौ हरलाय रोदोमनो फन हरनो नो हेलौ आब' हेल' रोदोम माबोरै दङ आं मोजाङैनो दं नोंसोरलाय जोंबो
आंबो मोजाङैनो दङ नै नोंगुमै रायलायनोनो हो दे होनब्लालाय हेलौ रोदों मा गुमै नोंनि रिसार्जआ माला जोबगोन बुंस' हाया गुमै रिसार्ज सोलिगासिनो अ दे नोंनि रिसार्जआ जोबब्ला फन हर दोनथ'दो दे गुमै बाय बाय गुमै र' बे मावजि दिलायस्रिखौ बादाव होनां साल्ला ओइ मावजि आयौ जाबायना आब' जाबाय थुदोल' सिरि सिरि मुलिखौ मोनबाय बायबा मोजां होथारनांगोनहाय सानस्रि जागोनहाय आब' हायना मुलिखौ नों बिना होहाय आब' आं लाजियो जागोन दे आं बिना होगोन बेखौ नों जेबो जिंगा सिनाङा दे नै बेनो अजानि न'आ फैदो ए थुदो थु नै आफा जोंहा जोबोद जेंना नुजाथारबाय है माथो नोंसोरसोलाय जिराय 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 दे आफा दे आं मुलि देगासिनो जिराय माबायदि जेंनामोनलाय दासान्दि आंना फिसाया सैया खालामगासिनोहाय आफा माबाफोर राहा दङबा खालामनानै हरथारदो आंनो र' नैबे आं मुलि माबाखानाय दं बेखौल' लां आं बेहाय जारिना हरगोन जेबो सिन्था खालामना बिलकुल पाक्का उफु है ओजोंहाय सोर दङ होमबा तेत्रिस कोटि मोदाय उफु हिन्दुफोरा होनो भगबान ख्रिस्टानफोरा होनो गड बांगालफोरा होनो आल्लाह उफु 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 है ओजोंहाय सोर दङ होमबा तेत्रिस कोटि मोदाय दङ बारे बारे गाबज्रि हरनाय जायो है हनै जोंहा जावैसोआ माबा गोरोबा जादोंनो गोरोब होफिननानै दाउखि खनायाव थ्रोब एरसो होथारदों बेखौल' नोङो नोंनि बोरायनो हैदो जेबो जिंगासिनो पाक्का बास लांदोल'नो नो हामथारबायहाय आफा जागोन नै बे आंनि बिनानाव सानस्रि बिहाबो मोनसे जेंना नुजाथिदों मा जेंना ओंखारबावखो देलाय फोरमायनाय दे मा जेंना जेंनाया जादों माबाहाय बिनि गोसथोनाय हौवाया मानोबा एरा खालामगासिनो अ जागोन दे जागोन गोसो थोनायनि जेंनाथ' जेबो नङा बास नै आं नोंनो मन्त्र जारिना हरगासिनो दं बेखौल' हो बास है अ बावदोंसो मामोनलाय नामा बिजय आफा बिजय अह बिजय ना जागोन है सानजा सोनाब साहा खोला गोसो थोनायाव जायो मानो एरा गरम नरम जायोबोला मोजा मोनो 12 फाजाव नै बेखौल' जायनि मुङै होदों दैयाव नङाबा ओंखामाव इसेल' लगायनानै हो बास जेबो सिन्था खालामनाङा सान्ति बास नो लांदो लांदो हामथारबाय आफा हामथारबाय जागोन राङालाय बिसिबांथो नांगौमोन आफा बे खाब्रां अजानि थाखाय फैसानि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा खालि 500 रां जागोन दे आफा जागोन आंहा गोबां मुलि देबावनो लागा दङ दिनै फैगोन गाबोन फैगोन सर माला हानांगौ नो आफा राङा जावदो दे जागोन दे आफा थांनोसै जोङो थांदो बास थादो बिदिनो सम फैबाय थादे दे दासो जासिगोन दानिया बहा गबावनो बिलाय बिजयालाय नायनोसै आब' थुदो थु
नायबायसोहाय ओंहाय आब' दा मोनानि ओंखामजोंनो होथारनांगौहाय नायनोसै बसाया मा खालामो